दा आं जायजों हाबा जादों मोजाङैनो दं, आं हेपियैनो दं आरो अराय सम मोजाङै थानोखौ आं नाजागोन। हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय। पिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैनाय जाबावबाय। स' रायजोफोर, जोङो नुनो मोन्दोंमोन लोगोफोर थांनाय 2 दान सिगां बर' हारिनि गेजेरावहाय सासे एक्ट्रेस मिथि नार्जारी आरो मिथिंगा बर' बिथांमोननि जुलिखौहाय जोङो मुम्बाइआव जादों होननानैहाय जों खोनानो मोन्दोंमोन आरो बिथांमोननि जुलिया बै समावनो जोबनानै थांबायमोन। आं सानदों रायजोफोर, मानसिहा लाइफआवहाय सानसे नङा सानसे जुलिया जाखानांगौखा। बेनिखायनो जाय बिथांजोंहाय जुलि जाबाय बेयो मोजांनि बाथ्रा। गुबुन हारिजोंबो जुलि जायाखै, बर' हारिजोंनो जुलि जादों होननानैहाय आंबो जेबो सानाखैमोन। आरो माखासे सुबुंफ्रा बे जुलि जानायखौ लानानै मिथि नार्जारीया मिथिंगा बर'जोंहाय जे जुलि जाहैदों, एक्स बयफ्रेन्डखौहाय गारदों होननानैहाय जुलि जाहैनायखौ लानानै माखासे गोसो गाज्रि सुबुंफ्रा गाज्रि कमेन्ट होदों। बिथांमोना गाज्रि राव बुंनानैहाय भिडिअ हगारनायखौहाय जों नुनो मोनदों रायजो। अफकर्स रायजोफोर, जायया मिथिंगानि लोगो बे मिथिंगानि जानानै मिथि नार्जारीखौहाय गाज्रि कमेन्ट होदों आरो जायया मिथिनि लोगो मिथि नार्जारीजों लोगो जानानैहाय मिथिंगा बर'खौहाय गाज्रि कमेन्ट होनायखौ जों नुनो मोन्दोंमोन रायजो। स' लोगोफोर, दिनैहाय बे कमेन्ट्सखौ लानानै आरो बिनि जि जानाय जाथाय, जि भिडिअ हगारनायफोर, बिसोरखौहाय गासैखौबो स्टाडि खालामनानै दिनैहाय मिथिंगा बर'आ मोनसे भिडिअ हगारदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। कमेन्ट हर, जाहाथे बे जोंनि हाबा जानाय संसारखौ जाहाथे मोजां जालांनो हायो, खुंलांनो हायो आरो लोगोसे जोङो मोनसे मोजां लामा मोनो। बिदि खैफोदा बयनियावबो जाखायो, खिन्थु बे खैफोदखौ माबोरै सल्भ खालामना होनांगौ बेखौसो नायनांगौ जों बयबो जिखिना कमेन्ट हरदों, प्राय आंखौ बर' बिथांमोना आंनाव हरदों। आंबो बर' सेंग्रा, बयनियावबो मोनसेबाबो प्रब्लेम फैखायो। थ' नोंथांमोना एसे अननानै जाहाथे मोजां कमेन्ट हरनानै जाहाथे आंनि साननाय हनायखौ आरो स्ट्रं खालामो, जाहाथे आं आरो मोजां जायो। आरो लोगोसे मोनसे कमेन्ट फैगासिनो दङ जे नोङो आगोलाव खनसे हाबा जाखांनाय आरो उन्दै सासे दङ। थ' बियो रं। आं जोनोम मोननायनिफ्राय फार्स्ट आं जोनोम मोनग्रोबाय, सेकेन्ड टाइम आं हाबा जाबाय आरो थार्ड टाइम मोनसे दङ बे थैनाय। बेखौ मब्ला आं थैयो आं जेबो मिथिया। थ' मोननै स्टेपा थांबाय, जोनोम मोनबाय, हाबा जाबाय। थ' बे मोननैया थांबाय। आं आगोलाव हाबा जानाय नङा। मोजां मोननाया बयनियावबो थाखायो, मोजां मोननाय गारलायनाया बयनियावबो थाखायो, खिन्थु हाबाया खनसेयानो जायो। थ' बेखायनो आं बुंनो सानो, आं मिथिखौ गाराखै आरो आं हाबा जानाय नङा। बे मोननैया क्लियार जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ नागारनाया इउटुबार बिथांमोनखौ आं बुंनो सानो, जाखिनि आंनि बागै नागारदों बिथांमोनखौ आं बुंनो सानो, बिथांमोना इउटुबार नंगौ, बिथांमोना भिडिअ नागारखानांगौ नंगौ, खिन्थु बे जोंनि हाबा जानायनि थाखाय जिखिनि भिडिअ नागारदों, गोबाङानो मोजां नागारदों आरो खायफाया बिराद गाज्रि नागारदों। बेनो जाहैबाय, जेनेबा आं सासे इउटुबारखौ नुदों आरोना, थाम्बनेइलाव थारमाने ओरैबायदि गाज्रि लिरदों। बिथांनि साबस्क्राइबार दङ, भिउवार्सफोर दङ। बिथांनि साबस्क्राइबारफोरा गासैबो मेचिउर्ड नङा, बेयाव उन्दै सासेबाबो दङ बिथांखौ मोजां मोननाय, बिथांखौ फल' खालामनाय। थ' नों सानना नाय, थ' नोंनि जिखिना भिडिअ नागारदों बेखिनियाव नोङो भिउसनि थाखाय बा गावनि आर्निंनि थाखाय, गावनि चेनेलखौ ग्रथ जानायनि थाखाय जिखिना नोङो थाम्बनेइलाव लेथ्रा गाज्रि लिरनानै मानसिफोरखौ नायनो एट्राक्टिभ खालामदों भिउसनि थाखाय, थ' बेयाव सासेबाबो उन्दै मानसि थुनानै नायदों। बे थुनायनि नायनायाव
निश्चय नोंनि गाज्रि बुंनायफोरखौ नुदों आरो बिसोरबो सोलोंगोन। थ' नोङो बा नोंथाङा आंनि हाबानि थाखाय बा आंनि माबानि थाखाय बुं, खिन्थु मोजां लेंगुवेजजों मोजां लामाखौ दिन्थिनो थाखाय बुं, जाहाथे नोंनिफ्राय मानसि सोलोंनो हायो। नोंनिफ्राय जोंनि संसारा आरो स्ट्रं जायो आरो मोजां जायो, बा जों संसार जानायाव मोजां लामा नागिरना मोनो, बा नोंनिफ्राय सासे उन्दै बा सासे मेचिउरा जाहाथे मोनसे बुस्थुबाबो सोलोंनो हायो। बिनि थाखाय नों नागार। नंगौ, नों आंनि थाखाय बहुत गाज्रि नागारदों, जेबो नङा, आं जेबो साना। खिन्थु जिबायदि दुखुआव दङ, जिबायदि टेनसनाव दङ ना, जिबायदि नटिफिकेसन फैयो, एसे गोसोआव नाङो आरो। बेखायसो आं फैबाय दिनै। रावखौबो आं गाज्रि बुंनो साना। बयबो नोंथांमोना मेलेमजिबि, बेखायनो आं रावखौ गाज्रि बुंनो साना। आरो बे आंनि मिथि नार्जारिखौ आं गाज्रि बुंनो साना। दायो जि प्रब्लेमाव दङ बेखौ अनलि फर मिथि नार्जारि मिथिगौ आरो आं मिथिगौ मा प्रब्लेमाव गोलैना दङ। थ' जाय बिथांमोना बानायदों भिडिअसफोरखौ, मेन टपिकखौ मेन रिजनखौ नागिरनानै एसे टाइम लाना बानायदो। नंगौ, बिथांमोना फाथैलाय बिसिबाय, होमबानिया नों नागारदो, नंमारगौ फाथैलाय बिसिबाय। खिन्थु अबाव जों फाथैलाय बिसिखो दिनै? जेबो बेफोर फर्मेटलि जेबो जायाखै, बेफोर सब नंखाय जेबो जायाखै। दाखालि मोनसे मिटिं जालांबाय, बेयाव आंबो दङमोन। बे भिडिअ माबायदि भाइरेल जाखौ आं मिथिया, मिथि नार्जारिनि भिडिअ माबोरै भाइरेल जाखौ मिथिया, आरो बे मा स्टेटमेन्ट होदों बेखौ आं जेबो बुंला, बेखौ गावनो बुजिसिगोन बियो मा स्टेटमेन्ट होदोंमोन बेयाव। आरो लोगोसे गोबां इउटुबारबो दङ, बिथांमोना मानो दिनैसिमबो जोंनि भिडिअ बानायाखै? बिथांमोना बुजियो बे मालायनि पार्सनेल मेटार, बे मालायनि पार्सनेल मोनसे जानाय जाथाय, आरो बानायदों खायफाया बहुत मोजां मोजां लामा दिन्थिनो थाखाय बानायदों। बिदि जानो हागौ, गोरोन्थि जालांनो हागौ, खिन्थु मोजां मोनलायनानै जों हाबासो जादों। जेबो गोरोन्थि मावाखै आंनि बायदिबा। आरो नोंथांमोननि बायदिबा गोरोन्थि मावदोंबा बे गोरोन्थिखौ सल्भ खालामनो थाखाय लामासो दिन्थिहरनो थाखाय कमेन्ट्स हर आरो भिडिअ बानाय, बेखौ बुंनो सानो आंनि चेनेलनि गेजेरजों। आं बुजि मोना जानो हागौ, अब्लाबो आं दिनै नोंथांमोननि सेराव दिनै भिडिअ लाबोनानै फोरमायहरबाय, नोंथांमोना जाहाथे आंखौ गाज्रि मोननाङा रावबो। आरो आङो पार्सनेलि सासेखौ बेसेबां मानसिनि आं रिप्लाय हरनो जे आं गाराखै, आं हाबा जायाखै, आं इदिसो। बेखायनो आं दिनै गावखौ नोंथांमोननि गेजेराव फैबाय, आंनि बे मिथिंगा ब्लग चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायहरनो थाखाय आं फैबाय। बेनो आंनि खौरां आरो बुंनो गोनाङा बेनो। स' नोंथांमोना मा सानो बेखौ आं मिथिला। दायो आङो बहुद जेनेबा लोरबां एबा दुखु टेनसनाव दङ, जेबो लामा नागिरना मोनाखै। थ' बेखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट, जाहाथे नोंथांमोननि मोजां मोजां कमेन्टजों, मोजां मोजां भिडिअसजों आं जाहाथे मोजां लामाखौ नागिरना मोनो, जाहाथे जों संसार जानाया मोजां जायो, जाहाथे जों संसार जानो हायो, मोजां संसार जालांनो हायो। आं बेखौनो लानानै दिनैसिम नेगासिनो दङ। बेनो आंनि बुंनो बेखिनियानो। आरो नोंथांमोना कमेन्ट हरनाय आरो भिडिअनि बागैसो दिनै बुंबाय आङो। स' नोंथांमोना बुजिदो एसे, आरो नोंथांमोनाबो बिजिरना नायदो। आरो मा बुंबावनो, बेखिनियानो आंनि बुंनाय। आरो रायजो नोंथांमोन, आंनिफ्राय बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमहरनाय, जाहाथे मोजां मोजां कमेन्ट हरनानै आंखौ मटिभेट खालामो, मोजां मोजां लामा दिन्थिहरनो हायो। बेखिनियानो, खुलुमबाय। रायजोफोर, जों खोनाबाय मिथिंगा बर'आ जि रावखौ बाहायदों बे रावा सैथो। दिनैहाय जोङो नुनो मोनदों, जेब्लानाखि मिथि नार्जारिजों मिथिंगा बर'जोंहाय बिया जाखांबाय, जाखांनायनि उनावहाय
मिथि नार्जारिया मोनसे स्टेटमेन्ट होदोंमोन। जाय हौवाजों आं जुलि जाबाय, जाय हौवाखौहाय आं हास्थायनानै फैबाय, बेजोंनो आङो थैस' थांस' रायजो जानोसै होननानैहाय। नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा, मा जाहोननि थाखाय, मानि थाखाय मिथि नार्जारिया 1 दान जास्लाबैयावनो मिथिंगा बर'जोंहाय गोजान जानानैहाय गावनि गामियाव थाहैनांखो आरो गामियावहाय मानो बियो मिटिं खालामजाबावखो? बै समावबो मिथि नार्जारिया मोनसे स्टेटमेन्ट होदों रायजोफोर। मिथिंगा बर'नि न'खर आरो बिनि बिबाजैफ्रा मिथि नार्जारिखौहाय हुरुनदों होनदों। मिथि नार्जारिखौहाय मिथिंगा बर'आ थानो होआखै होननानै बुंदों, होखारदों होनदों। जेब्लानाखि गामियावहाय मिटिं जादों अब्ला बाथ्राया, सैथो बाथ्राया मा? मिथिंगा बर' आरो मिथि नार्जारिनि गेजेराव जि जानाय घटना, बे जानाय घटनानि गेजेरावहाय सोर सासेनि रावा सैथो बेखौहाय नों आरो आंहा मोनथिया। मिथिंगा बर' आरो मिथि नार्जारिनि अनगायै गुबुना मिथिया रायजो। नाथाय माखासे सुबुंफ्रा बिथांमोननि जि हगारनाय भिडिअ, बे हगारनाय भिडिअखौ लानानै गाज्रि कमेन्ट होग्रा सुबुंफोर दङ। जायफ्रा गाज्रि कमेन्ट होयो, नोंथांमोना गोथौयै साननानै नायग्रो, भिडिअखौहाय जोबजासे स्टाडि खालाम, जोबनायनि सिगांनो ओरैनो गोदाव सोराव माब्लाबाबो कमेन्ट दाहो आरो गुदिखौ जुदि मिथियाब्ला माब्लाबाबो नोंथांमोना ओरैनो गाज्रि राव बुंनानैहाय भिडिअ दा हगार। दिनै जों नुबाय रायजोफोर, मिथिंगा बर'आ मा बुंदों जों खोनाबाय। दिनैहाय थांनाय समावहाय मिथि नार्जारिया स्टेटमेन्ट होदोंमोन, थैस' थांस' आं बेजोंनो संसार जानोसै। आरो उनाव नुबाय जोङो मिथि नार्जारिया मिथिंगा बर'निफ्राय गोजान जानानै न'आव फैनाय। आरो दिनैनि भिडिअआव जोङो नुबावबाय मिथिंगा बर'आ मिथि नार्जारिखौ नागाराखै। मिथि नार्जारिखौहाय नागारनो हाया होननानैहाय बिथाङा फोरमायदों। अब्ला मा जामारदों? दिनै जों बारे बार ससियेल मिडियाआवहाय भिडिअ हगारबाय थानायखौहाय नुनो मोनदों। बिसोर सानैनि जि प्रब्लेम, जि जानाय जाथाय घटना, बेखौहाय मानो दासिमबो सल्भ खालामनानै होआखै? लोगोफोर, आं सानदों मिथिंगा बर'आ मिथि नार्जारिखौनो बजबफिननानै लागोन आरो मिथि नार्जारियाबो मिथिंगा बर'खौनो बजबफिनगोन। मानो होनोब्ला जाथाया बयहाबो जाया नङा, सानसे नङा सानसे माबा मोनसे प्रब्लेमा जाखायो। बेनिखायनो बे जि जानाय जाथायफोर बेखौ गासैखौबो बावगारजोबनानै सानैजों गोरोबलायनानै मिलायज्लायनानै रुजु रुमु संसार जालाङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। आरो गामिनि दैदेनगिरि जाय लिडार्सफोर, बिथांमोनाबो बिसोर सानैनि गेजेराव जे नारा नाथा दावराव दावसि जालायबाय थादों, जाहोना मा बेखौहाय बिजिरनानै होनायनि गेजेरजोंहाय बिसोरखौ मिलायहोफिनोब्ला मोजां जागोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर। एसेनोसै रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जाय बिथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायबाय, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।